माबोरै दं नोंथांमोन? फैलायबाय नै गोदाव सोरावनो जाबाबो जायाबाबो दुंब्रुदनो ओंखारबोलायबाय मोनाबिलिनि लाइभ भिडिअ लानानै फैदोलाय नायनो गोदाव सोराव सावरायलाबायनोसैलाय खबर सबर नोंथांमोननि खबरफ्रा माब्रै कमेन्टफोर खालामना खिथाहरदो। आसा खालामो साफ्रोमबो मोजाङैनो दं। बर्थमान थिगानो दं आंबो जेबो जाथ'वाखै इसोरनि अननायाव। ओमफ्राय दायो माने सम सम बिदिनो फैबाय थागोन आरो लाइफआव नोंथांमोनखौ खबर लालायलायबाय थानो सापर्ट खालामदो नोंथांमोन मदद होलायलायदो भिडिअ'फोरखौ एसे सेयार खालामलाबायदो मोजां मोननायफोरखौ आंनाथ' आरो माथो बुंबावनो गोदाव सोराव न'आव दं दिनै न'निफ्राय बायला जिला न'आवनो जिरायनानै दंसै दायो आंनाथ' स्टुडिअ फिसा दं नालाय ओमफ्राय लाइन साइन जजोबनानै दङ बानायाखै आं गाज्रि जाजोबनानै दङ न'निफ्रायनो जिरायनानै नै खबर सबर बोरै दं नोंथांमोन फैदो लाइभआव फैदो जाय जाय मोजां मोनो लाइभआवहाय जइेन जादो दसेब्लाबो गोबाव जाबायमोन ना जइेन जादो फैदो नोंथांमोन एसे मोजां गाज्रि खबर लालायलायनोसै कमेन्ट खालामदो सिख्लाफोरबासो लाइभआव लाइन लाइन फैगौमोन दा सेंग्रा नालाय एकदम ओंखायनो फैया लाइभआव नायनो गोसो जाया नोंथांमोना एसे मेकाप थेकाप दाफबनानै फैयो नालाय सिख्लाफ्रा साफा नुयो मोखां गाज्रिब्लाबो ओंखायनो लाइन लाइन जायो जोंनिखौबो नायनांगौब्रा नोंथांमोन दसेब्लाबो जोंनिखौबो नायदो जोंनिखौ माने आंनिखौ गोदानब्लाथाय साबसक्राइब खालामदो मोजां मोनदोंब्ला गोदानब्ला नोंथांमोना चेनेलाव मददखौ मोनलांगोन होननानै आसा खालामो नोंथांमोननि मदद मोनबाय थागोन होनना आसा खालामो गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दै नोंथांमोन चेनेलखौहाय एसे नोंथांमोननि मददखौ मोनलांबाय थागोन आसा खालामो माब्लाबा समफ्राव आंबो मोजां मोजां भिडिअ लाबोगोन ना दा बर्थमान बेफोरबायदि भिडिअ जेबो लाबोनो हाथ'वाखै मबाइलानो जाथारलाना आंना एकदम दाम खमिथार ओंखायनो मालाबा मालाबा लाजियोसै आं दा भिडिअ बानायनो नोंथांमोननि मदद मोनलांबाय थायोब्ला लाथारनोसै र' सापर्ट मोनलांबाय थायोब्ला जानुवारिहालागै गोदान मबाइल फैबाय थानाय जानुवारियाव सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय दे नोंथांमोन नोंथांमोननि मददखौ मोनलांबाय थाब्लानो जाबाय अरायबो फैबाय थानाय समफ्राव आंबो मोजां मोजां भिडिअ होगोन दै नोंथांमोननो नायजाथाव नायजाथाव नोंथांमोना नायब्लानो जाबाय दे फैबाय थानाय दिनफ्राव समफ्राव मोजां मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोनो नाजागोन आंबो आंहा माने दा जेरावबो बेरायनाय थांनाय जायाखै नालाय न'आवनो मोसौ बायदि उन्दुनानै थाबाय थानाय जायो जानोबाल' सिखारो जाखांबाथाय आरो उन्दुफैलायबाय खारनोसै न'निफ्राय नोंथांमोन नोंथांमोनाल' मदद होबाय थाबानो जाबाय आरो दै सापर्ट होलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्टखौ अरायबो मोनबाय थानो हास्थायो आंनि सायखं ब्लग चेनेलाबो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला एसे दावगालांबाय थागोन आरो एसे इदिनो आगानसे आगानै बारायलांबाय थागोन ओंखायनो नोंथांमोननि सापर्टखौ मोननो लुबैदों दे नोंथांमोन सापर्ट खालामबानो जाबाय
आरो लाइभआव फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। लाइभआवथ' माने जाय थाबाय थाया नालाय फैयो आरो थाङो बेनिखायनो जायनो फैदों लाइक मोनसे होनानै थांदोब्रा बन्धुफोर नोंथांमोन सारमोन लोगोफोर लाइक मोनसे होनानै कमेन्ट मोनसे लिरनानै हरदो। आंबो माने नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनो गोसो जायो। ना मा बुङो नोंथांमोन? बुंनायफ्राव रायलायनायफ्राव माबाफोर माने गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा होलायबानो जाबाय दै। रावखौबोथ' जेबो थांखिनानै बुंखाया रावखौबो जेबो नासयना बुंखाया आं। माने गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होलायबानो जाबाय। बिदिनो फैबाय थागोन। नोंथांमोना नायनो मोजां मोनब्लाबो मोजां मोनाब्लाबो आंथ' फैबायानो थाखागोन। नोंथांमोना नायथारबानो नायनो लुगैथारनाय खालामगोन आं नोंथांमोनखौ। नोंथांमोना मोजां मोनब्लाबो मोजां मोनाब्लाबो आंथ' फैबाय थाखागोन लाइभबो फैगोन गेजेर गेजेर भिडिअ'बो हगारबाय थागोन जानला मोनला। मोजां मोनग्राफ्राथ' नायखागोन आरो मोजां मोनैफोरखौथ' आरो नाय होननानैथ' बुंनो हायाना जायनि गोसो बेनो नायगोन जाय मोजां मोनो बेयो सापर्ट खालामगोन। आंबो सापर्टखौ नोंथांमोननि सापर्टखौ मोनबाय थायोब्ला आंबो निस्सय मोजांनिफ्राय मोजां कन्टेन्टफोर लाबोगोन। ना मा बुङो नोंथांमोन? सापाग्राय खालामनो दाबावदै साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। 3K कमप्लिट खालामना होबानो जाबाय थाबैनो 3K 2Kथ' 1K जालांबाय 2K जाबाय दायो माने 3K थाबैनो जागोन होनना आसा खालामो नोंथांमोननि अननायाव 3K खालामना होब्लानो जाबाय थाबैनो दे नोंथांमोन गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै सापाग्राब खालामना लाब्लानो जाबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनब्लाबो नायनो मोजां मोनाब्लाबो नोंथांमोना माने साबसक्राइब खालामनानै दोनबानो जाबाय आरो चेनेलखौहाय। ना मा बुङो नोंथांमोन बन्धुफोर? नोंथांमोननि मदद मोनोब्ला आंबो बिरै भिडिअ बानायगोन बिरै एकदम बिरैसो बानायगोन आं भिडिअ'खौ एबारनिफ्राय। अरायबो सापर्टखौ मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो। आरोथ' मा बुंबावनो ने नोंथांमोन? जानला मालासो आरो गाबोन भिडिअ फैसिगोनलाय जानला माला भिडिअ फैनो थांगासिनो गाबोनो मोजां मोनोब्ला नायब्लानो जाबाय। जानला मालासो फैगोन भिडिअ'आबो। आंना माने गोबां सम जाबाय नै चेनेला दायो बोसोरसे बारा जाबाय देर बोसोरानो जाबाय आङो बे चेनेलखौ बानायनाया। बेनिफ्राय माखासे सेटिंफोर दंबावो बेफोरखौबो बानायनांगौ दं। ओमफ्राय आरो बेजों लोगोसे दायो आरो नै एकदम बिराद डाउन जानानै दङ चेनेला भिडिअ'आबो जानला मानलासो हगारबाय थानाय जादों नालाय बिराद डाउन जाना दं दा चेनेलाबो डाउन जानानै दं। भिडिअ'फोराबो बेफोरबायदिनो आल्टु फाल्टु जालागासिनो दं। मबाइलानो माने आंनिया नांथालागासिनो दाबो। बिदिनो सम सम गेजेर गेजेर फैबाय थागोन नोंथांमोन लाइभआवहाय। बिदिब्ला आङो दिनैनि लाइभखौ बारा गोलाव खालामला ना नोंथांमोन। मोजां मोनग्राफ्राथ' साबसक्राइब खालामनानै लाखासिगोन मोजां मोनग्राफ्रा। मोजां मोनैफ्राबो खालामनानै लादो सिख्लाफोरनिखौल' बिराद नायो नोंथांमोना। सेंग्राफोरनिखौबो नायनांगौब्रा हौवा मानसिफोरनिखौबो नायनांगौ। सिख्लाफोरनिखौबा खिन्थु नै माबा माबि नै बबेथिंबा माबानो इलु इला नायजोबगोन आरो जयेन जाना थागोन साबसक्राइब खालामनानै लागोन ने। जोंनिखौबो एसे नायनांगौब्रा नोंथांमोन। थ' बिदिब्ला गोबाव बारा जानला माला बाथ्रा बुंलाबाय थाला।
एसे भिडिअबो इदिट खालामनांगौ दङ नोंथांमोना नायब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला सापर्ट खालामलांब्लानो जाबाय ना बिदिब्ला दोनथ'नोसै दे नोंथांमोन लाइभखौबो एसेनोसै गोजोन्थों जाय आरो आंनि चेनेलनि साबसक्राइबार आंनि इउटुब चेनेलनि फेमिलि सायखं ब्लग चेनेलनि फेमिलि नोंथांमोनखौ सापर्ट होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय बिदिब्ला आङो लाइभखौ दोनथ'नोसै जय बर' हारिनि गोजोन्थों।